बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बर' सावथुन अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 1986 मायथाइयाव दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुनखौ बिटिआर सरकारनि नाजानायाव गोलाव 35 बोसोरनि उनाव गाबोन 8 अक्ट'बर खालि मुम्बाइनिफ्राय लाबोसिगोन आरो गासिबो खामानिया मोगथां महर मोनबाय होनना खौरां मोननाय जादों। बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि लाखिदों। हाग्रामा महिलारिनि अबस्थाया दिनै दैयाव हांसो सानस्रिनो हायै बायदि अबस्था। बिथांनि अबस्थाया मोजां नङैखाय बिथांनि मावथिफोरा सोरबा बिजेपिआव सोरबा इउपिपिएलआव बारस्लायगासिनो दं। बिफोरखौ होबथानो थाखाय बिथाङा दिनै बायदिसिना प्रचार खालामनानै बिसोरखौ कन्ट्रल खालामना लाखिनो नाजागासिनो दं। लोगोसे बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों लोगो जाबाय होनना फोरमायनाया नंखाय होनना गबिन्द बसुमतारिया बुंथियो। मिरु सरकारा मोनसे गोदान हाबाफारि आखायाव लादों। मिरु हान्थामेला आरो राजा लामा बिफाना फोसावदों दि मोजां थासारिनि थाखाय मोनसे खान्थि लाबोनाय जादों, जेराव जाब्रबथायनि उनाव सनानि सम खिनियाव देहा फाहामसालियाव लांनानै लामा जाब्रबथायजों जोखोम जानांनाय सुबुंनि जिउ रैखा खालामग्रा सुबुङा 5,000 रां बान्था मोनगोन। मिरु हान्थामेला आरो राजा लामा बिफाना गासै रायजोआरि इउनियन टेरिटरिनि प्रिन्सिपाल आरो हान्थामेला बिफाननि सेक्रेटारिनो गांसे लाइजामनि गेजेरजों फोसावहरो। बे खान्थिनि हाबाफारिखौ 2021 मायथाइनि 15 अक्ट'बरनिफ्राय 2022 मायथाइनि 31 मार्च खालारसिम बाहायजागोन होनना फोसावदों। एपिसिसिनि बुंथिगिरि गर्जन मोसाहारिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बुङो दि दिनैनि दिनाव जुदि कंग्रेसनि गभर्नमेन्टआव दङमोनब्ला जोङो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'गौमोन। मानोना बिथांखौ बख'नाय लोगो लोगो रोजा रोजा लाख लाख बर' रायजो राजाफ्रा बे गभर्नमेन्टखौ मोजां मोनगौमोन। बिजेपि इउपिपिएलआ बेखौ सिनायनो रोङाखै। रन्जन दैमारिया फैयोब्ला आंनि मासिखौ सेगोन बिब्दि सानदों खोमा बिजेपि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा। बिथांमोना दिनैनि दिनाव जेसे हायो थाबैनो उदां खालामोब्ला रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन। रन्जन नाब्लाया ओरैनोबाबो सानसे गखासिगोन। रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गयोब्ला नोंथाङा कंग्रेस दोलोआव फै होनना मोसाहारि बिथाङा बुङो। बावैसो सान सिगां फैगौ उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों लोगो जाबाय होनना हाग्रामा महिलारिया फोरमायनायखौ बिजेपि आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा नंखाय होनना बुंथिनायखौ नुनो मोन्दों। नाथाय दिनै फिन हाग्रामा महिलारिनि खुगायाव बिजेपि दोलोजों लोगो जानानै उफ्रा बिसायख'थियाव भबानिपुर बियाबाव बिजेपि दोलोनि जानानै खामानि मावगोन होनना बुंनायखौ खोनानो मोन्दों। बिथाङा बुंबावो दि गुबुन दोलो आरो इउपिपिएल दोलोआ मा बुंखो आं जेबो मोनथिया। जेब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि समनिफ्रायनो बिथांनि खोथा बाथ्रा लानानै बिपिएफ दोलोआ दिनैसिम सोलिबोगासिनो दं आरो सोलिलांबाय थागोन। लोगोसे गसाइगाव बियाबाव बिपिएफआ देरहागोना रोखा होनना बिथाङा बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।